खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 3 सेप्तेम्बर 2025 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव गोजोननाय फैगोन। सुथुरखौबो गोरलैयैनो फेजेननो हागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। आयाबो बांनो हागौ। नखराव बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौबो दिनै मोननो हागौ। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ आरो गोसोआव बोलो बांगोन। समाजाव मान मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानिनानै गोसोआव दिनै गोजोननाय फैगोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। पजिटिभ साननो रोंगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। आयाबो दिनै बांनो हागौ। नखराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। समाजावबो मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ दिनै बांनोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हानायाव गोसोआ दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया फैगोन। गुबुननिफ्राय दिनै थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो थांनायाव माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय दिनै हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। गुबुननिफ्राय हेफाजाबखौ मोननो गोब्राब जानोबो हागौ। बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद आला खाला जानोबो हागौ।
कन्या राशि गिबि हांखो फ थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो थांनायाव माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ गियाननि आंखाल जानोबो हागौ गोथां ना गोग्गो साननो हानाय नङा रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ आरो सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद उसुखुथु जागोन अब्लाबो नाथाय गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र थ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजावबो मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजावबो मान मोननो हागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ बिमा बिफानि अननाय आदरखौ दिनै मोननो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै लाजिनांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो गोबां खहा जानांनोबो हागौ समाजाव मानहानि जानांनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन नखराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो गोब्राब जानोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद उसुखुथु जागोन अब्लाबो नाथाय गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो हायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ समाजाव मान मोनगोन अब्लाबो नाथाय सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ मोनफ्रोमबो खामानिखौ मावफुंनायाव माबा मोनसे हेंथा फैनो हागौ गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हानाय नङा नखराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानिफ्रायबो हेफाजाबखौ मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा दिनै हरखाबै मोजां खौरां मोननोबो हागौ समाजावबो मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआव गोजोननाय फैगोन
बिमा बिफानि अननाय आबोरखौबो दिनै मोननो हागौ। हरखाबै बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनायाव गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। सिगांनि सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा, गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथाङा सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।